जि मोजां मोजांखा आरोना ओमफ्राय आङो बोसोरसे बारबायानो आरोना ओमफ्राय होमबाबो बे थिग खिथुआव नाहरबानो नुयो आरो बेखौनो नाहराखैमोन दिनैसो नुनानै मिनिथावसो बोसोरसे जागुलायबाय होमबाबो खिथुथिं नाहरफेराखै आरोना आङो जि मोजां मोजांखानो माया मालाय दाउखायाबो दुगैखांलायबायहाय जोंहा दुगैयाखै आंबो दुगायासै मामिया दुगासै आंबो दुगासै खुलुमबाय नोंथांमोन गावनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेल सोरबाफोर गोदानै दिनैसो नुदोंबा अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि मैगङा नै लोगोफोर मा होनो आं दहाय दाखोर गारहैदोंमोन आरोना ओमफ्राय बैदि पार्कआव इदि खालामनायखौ नायदोंमोन आरोना आङो दहाय दाखोर गारनाय फावसैनो ओमफ्राय नैबे न'नि खिथु बे न'नि खिथु नैबे बिफाङा दं आरोना लोगोफोर सजना बिफां ओमफ्राय बोरैबा नुहुरफ्लांनानै लायबाय आरोना आङो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम जाफेरनोसै आङो नोंथांमोन सोरबा सोरबा जानाय नुदों आरोना सजना बिबारखौ बेखायनो आङो दिनै जानोसै अनलाजों ओमफ्राय आलु भाजाजोंबो जानोसै आरोना आलु होनानैबो जानोसै अनला होनानैबो जानोसै सायनानै लाग्रोसै नङा होमबा ओमफ्राय लोगोफोर जि सान्दुं जाखाबाय आरोना गरमसो जालायबाय गरमा फैहांलायथारबाय आरोना बे जायगायाव आगोथियाथार गोजांनायाबोथ' गैखाथारखाया नालाय गरम मोनथारदों बोरैबानो खासाव खुसाव के सान्दुंआ नै खादासे मोनलायबाय दिनै ओमफ्राय नैखौ आलुजों होनोसै फिथाइ इदि दंमोन आरो ओमफ्राय गोजौआथ' गिदिर गिदिर रानख्रबलायनाय दङ मोनास'आ बोसोरसे जागुलायबाय आरोना लोगोफोर मिथिफेरा नाहरफेरानो मासे दावराव आंनि फिसालायालाय सान्दुं गरम माबा संना लानोसै लोगोफोर ओमफ्रायसो दुगैनोसै आं मुला बिबार बायदि नुलायबाय आरोना ओमफ्राय संनायाथ' संनोसैहाय नै लोगोफोर ओमफ्राय आं मोनसे खोथाखौसो गिगासिनो आरोना बे सजनाया जाजाग्रा नंना नङा जाथि मोनसे हाग्रानिबो थायो बेखौसो सानगासिनो आरोना आङो ओमफ्राय खाथिनिया मालायफोरखौ जानाय नुदों जाहैबाय आरो बेखायनो आंखौ लाहोथारबाय नायनोसै दा संखांनानैल' ज्राव गारहरजोबनांथोंसै लोगोफोर जानो हायि गोखाल' जाथोंसै बेखायनो आङो खेबथाम बानायनोसै आरोना बेखौ गिबाय ओमफ्राय नै इदि एवफ्रामनानै लाबाय आरोना आं लोगोफोर माबोरै खालामोमोन आंनि गोसो बायदि संथारबाय आरोना आङो हाबा हुखा रोङा हौवा डाइरेक्ट खारसन फैबाय नालाय रोंस्लाबासै आरोना लोगोफोर खामानि दामानि आंना दैयाबो गोदौखांनानै ओमफ्राय गुसु एसे माबा जाबाय आरोना ओमफ्राय आं डाइरेक्ट हरनोसै आरोना लद्राबो जाजानो गिलायलाङो बेखौबो खामानि दामानि रोङा दासो मोनदों गोदो हाबा थाब जानाया होननायसो ओमफ्राय आङो नै इदि गलायनानै लाबाय आरोना आंनि बायदिबाबो लद्रा जाया आरोना संनायखौ मिनिसिगोन आरोना लोगोफोर रोंस्लाबाखैहाय आब'मोन ओंखामाबो गाबबाय आरोना ओमफ्राय आं हरनोसै नै खारदैबो हरनोसै मा होनो जाजानो आन्थाल' जासिगोन आरोना खारदै खुरदै खेबसेनो हरजोबनोसै आङो एबार बेबो गैथारला नै आंनि ओंखाम ओंख्रि संनाया आं हारसिंनो रोंनाय आरोना आंनि गोसो बायदि संनाय ओमफ्राय नै दाख्लैयो अनला ओंख्रियाबो गोसोम जादोंमोनब्रा नै कुकाराव संदोंमोन आङो ओमफ्राय आं दिनै बेयाव संनाय नायबाय आरोना माबायदि जायो बेफोरबायदि सारायाव संबाथ' सारायानो गोसोम जाखायो बे स्टिलनि आरोना माने हाबा जाखांनानैसो संथारनांगौखायसो रोंदों आरोना आङो लासै लासै हरखांजोब्बाय आङो हालदै होआखै होलाया आरोना आङो अनला ओंख्रियाव गावनो अनलायानो गोसोम जाखायो ओमफ्राय नायनोसै लोगोफोर जानो हायो या गारनांनाय जायो नायनोसै दायो गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय आङो नै बिथिं आलु एवहरनोसै आरोना बे सारायावनो आलुजों बेखौनो आलु भाजायाव आं जिराल' होयो आरोना जेबो सामब्राम सुमब्राम होआ होनो बायो संदोंबो गिदोंबो जाजागोन ना जाजाया जानो हागोन ना हाया साननानै ओमफ्राय आङो खें खें मोननानैनो साखिनायहरबाय आरोना बेखौ सामसजोंसो साखिखायो नालाय आङो ओमफ्राय जाजायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा मिथियोना मिथिया सजनायाबो हाग्रानिबो थायो आरोना हाग्रानिबो थायो होननानै मिथियो आङो मोनजाखांबायबो आङो हिसाराव माने
दस्रा जायगायाव थायो आरोना लोगोफोर जोंनिथिं थायोना थाया मिथिया सजनायाबो गोखा जाथारो आरोना जानो हाया फिथाइयाबो गोखा जाजोबो ओमफ्राय लोगोफोर बे मोनबानो जानोसै आरोना आं गिदोंमोन जाजागोन ना जाजाया साननानै ओमफ्राय जासाबबाय नै अनला ओंख्रियाबो एसे रानहोबावनोसै लोगोफोर रानियावनो जानाय नायथारबाय आरोना आङो गिनानै बा खस्थ' गेस लस मा लस जागोन बिदि होननानै ओमफ्राय सासेया हनै खिगासिनो दावराव जागासिनो लेंहरगासिनो ओरैबो जाया आरोना बोराया दा आंनिया सानलायसिगोन आरो आयौ मा मैगं बेलाय मा ओंख्रि बहा मोननाय उल्था फाल्था सोंलायसिगोन आरोना लोगोफोर मैगं नागिरनानै संनो रोंलायबायहाय आङो होनदो एसे रुइबायमोन आरोना आलुआ ओमफ्राय आं हरबाय दुन्दियाबो हानानै लाखाबायनो थाब संबाय लोगोफोर दा आरो संफिननांगौबा गारजोबनांबाय बायबा बिदि साननानै आङो थाब संबाय आरोना नै थावबाबो थावाबाबो दे बानलु जाया नालाय जोंहा दा बोरायनाव सोंनोसै माबायदि मोनो गोथाव मोनो ना मोना नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय संख्रि हालदै होनोसै खोबनानै दोनसै आङो भाजा मोनहांहांनो गेसासो जोबबावबायब्रा ओमफ्राय लोगोफोर सोरबा सोरबा दाबो बिदि गेसखौ बख'नो हाया गोरा मोनो आरोना बिदिखौ ओमफ्राय बिराद गुरैसो आरोना रोंबा है बाबा रोङाबा बिराद गोरा नाय र' आं बोरै खालामो नों हमथानो बाबा मबाइलखौ है नोंना बयजों हमथाबाय थादोबा दे र' बेखौ ओरै बोदो लोगोफोर ओमफ्राय बेखौ ओरै थिखोबानो जाबाय आरो बेखौ ओरै बे दिरुंखौ केमेरायाव एसे होथेबाय नामा दे होथे बेखौ ओरै बोदो ओमफ्राय बेखौ ओरै थिखोबानो जाबाय मोनबाय नै लोगोफोर होनदो खामदोसो ना माखोसो दुगैदोंमोन आरोना आङो दुगैनानै लाखाबाय जाबाय बिदि खामफ्रामखौसो जाखायो आरोना बिदि खामफ्रामखौसो गोथाव मोनखायो जाबाय लोगोफोर मालाबा मा जायो मा होनो बेखौल' मोनबाय होननानैल' एरनानै थांसिगोन खोबनानै थांसिगोन लोगोफोर ओमफ्राय अरखौनो बन्द' खालामनो बावो आरोना दाख्लैबो मालाबा बिदिनो जादों गेसखौनो अफ खालामाखै आरो ओमफ्राय सिंनि माबाया खामबाय आरोना लोगोफोर जि आराम जालायदों नै सायाव माखाखानो लाबाय नै जों लोगोफोर जाग्रोनोसै आरोना माने बोराया दासो फन हरलायबाय दिनै भिजिट दंनो फैला जों जाग्रोनोसै फिसालाजों आंजों माबा साम'सजोंबो जाहोलां लोगोफोर माबाखौ अनला ओंख्रिखौ नै बोरायखौ आराम बोरायजों ज' जागोन सानबाय गैया गोथावबा गोथाव जादों लोगोफोर बानलुआबो गाबाबो दे जानाय नायलाय मा ओंख्रि दे नोंनिबा मा ओंख्रि दे मा ओंख्रि मा दे हा मुला बिबार बेसर बार नों लाबोदों हाथाइनिफ्राय मैथ्रु बिबार बबेनिफ्राय मोननाय आंलाय मैथ्रु बिबार हा मिथिला मा होगोन आं नों परिस्कार माबायदि मोनजादों दे नोङो बेसर बिबारानो बेसर बिबार खैस'नि बादा बादि मा होगोन दे नोंनो आंनो बेसर बिबार नङाबा दे आंगुर सना थलासे होगोन होन होनबा खोन्थागोन आं दे मा दे बुंहाला नोङो बेसर माबोरै होनदों बेसर बिबार लायनो लोगोफोर नै माबायदिथाय नङाबा मा होनगोन नोङो दे आंगुर फुवासे आं गस्ला गांसे बायनानै हो हाला नोङो हाला सजना बिबारसो बै खिथु उनथिं दं माथो जि गिदिर बिफां फिथाइयानो रालाबायनानै दङ सुमब्राम बिफां ओमफ्राय मा होनो माबायाबो मैथ्रु बिफांबो जि आराम दङ मिथिगौ लावस्रोद फिथाइ बोराया सिनायासै ओमफ्राय गोथाव मोनजादोंना मोनजायाखै दे बुं हा नै खाथिनि जों दाखोर गारनो थांनायाव मादोंमोन ओमफ्राय बैखौ नायदोंमोन आरो पार्क गोदान बै
टाइल्स होनायखौ ओमफ्राय ओरैनो खिथुजों नाहरबाय बियो दङना जि गोथाव मोनदों ने नों गोथाव मोनदों ना मोनाखै हा मोनदों माबा बेसर बायदि मोनदों आराम बेखायनो होनदों मिलौलायनाय मोनदोंना आङो माथो दसेनो फैयानो जाखांनायजों ग्रोब ए दसेनो फैनानै दसेनो थांदों माबोरै उन्दुलाबायो नै